खावलायनो सानो प्रमद बर' सारा बे सिङाव थानाय सारमोनखौ जेन थाबैनो दिहुननो हानायनि राहा लायो बेखौनो खावलायगोन दा 9:30 हाबदोंमोन ओंखारसिगोन आरो दा दा रेडि आरो ओंखारनो दा लांबाथा भिडिअखौ मोनलांगोन ओंखारसिगोन फुंनि 9:30 बा 10:00 हाबदोंमोन दा ओंखारनो रेडि आरो ओंखारनो रेडि 10:00 ओंखारसिगोन आरो आंनाथ' बर'बो रोजाबबाय एसामिसबो रोजाबबाय आरो बैसागु नालाय बेनि थाखायनो माने दिनै हिन्दी आरो इंराजिखौ माने बिसोर खेलाव खालामाखै आरो बिराद मोजां मोनबाय मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनबाय आरो फार्स्ट टाइम फैनानै दोंब्रै माने टाइमनिबो नालाय गासिबो बिराद डिसिप्लिन मोनसे माबा प्रग्राम स्केड्युल खालामदों नालाय बेखायनो बारा खनासै दा जोङो भितराव थांनानै गोबां खोथा जों सावरायबाय बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोननि सुखु दुखुफोरखौ जोङो सोंबाय बिथांमोननि केसफोरा मा स्टेटासाव दङ बे स्टेटासफोरखौ जों मोनथिबाय दा खायसे खायसे बिथांमोननि केसफोरा फाइनेल स्टेजाव दङ दा बिथांमोननिया गासै जों मोनथिनो मोनबाय जे बिथांमोननि केसा गासै 9था ग्रुप दङ दा बे 9था ग्रुपाव दस्रा एंगेलाव माने रायदान जागासिनो दा बे बेलायाव बिथांमोननि केसा दा फाइनेल स्टेजाव हियारिं जागासिनो खिन्थु सासेबो गथ'नि सासेबो केडार्सनि जोङो सानासो हाबलायलांबाय लामा नायै नायैनो आइयासो थै गुलायबाय दाबोनो सफैदिया दावहानि फोथाराव
ओंखारनाया हारिनि थाखायसोमोन हारिनि मुंखौ बिखाया बजबनानै दङ दाबो जेल खानाया